हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना जानो हागौ हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों BodoFlim प्रडाक्शननि गेजेरजों दिहुनजानाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सारि सारि। बे मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामदों बिथां बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्म आरो चayasri बिथांमोनहा। मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा रोजाबगिरि बिथां नितामनि बर'। मिउजिकखौ होदों अमर बर'। लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां सोमखोर बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टरानो जादों पुर्ण बसुमतारी। एमइउ दङ मानव आरो जना। डिअपि आरो एडिटखौ खालामदों थिउथां बिथाङा। बे मिउजिक भिडिअनि प्रडाक्शन मेनेजारानो जादों शिव बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि एसिस्टेन्ट केमेरामेनाव दङ जेहुल बसुमतारी। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो जुदि नायाखैब्ला BodoFlim प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन, मानोना बे मिउजिक भिडिअखौ बावैसो बिथांमोनहा आबुङै हगारनानै होनाय जाबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बयबो बे मिउजिक भिडिअखौ अनसायहैगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।